माने आङो बुंबानो आंनि फिसाजोखौ गोसोखाङो नोमफायो होनना बुंदां नोंखौ साला दासो अबेनिबा फिसाजो सानैखौ आरो हौवाखौ गोसोखांदों नोङो जोंना प्रकाश नार्जारी बिएम सोदोब चेनेलनि अनारा जाबाय एबार मोनबाय हे गाइस वेलकाम बैक टू माय अनदर न्यू वीडियो नोंथांमोनखौ नैबे भिडियोआव बरायग्रोना लाग्रोबाय हेपी सानडे टू ऑल माय व्यूअर्स एंड ऑल माय सब्सक्राइबर नोंथांमोनखौ फिन खेबसे गोसो गोरबोजों एकदमबारे बरायना लाग्रोनाय जाबाय एकदम गोसो खुसि आरोना सो गाइस आंथ' बिराद कन्फ्यूज माने बैखौ आं दा खोन्थागोन र' नोंथांमोननो जोंना बिएम सोदोब चेनेलनि अनारखौ दा नाय नैबे दा जन्थु फैसालि जोंना मादै फैसालिया ओरैबायदि माने गावनि माबाखौनो गलटिखौ माने दासिमबो माने सिमान जाया माने गावनो एकदमबारे देरहानाय गोग्गानायखौ लागासिनो आरोखि माने पबित्र बसुमतारिया बै पबित्र बसुमतारिया नङानो आरो माने बेलेग पबित्र बसुमतारिसो बा माबायदि पबित्र बसुमतारि बिबा ना बुस्थुआ एसे सोलायना होबाय नामा सि माबाफोरखौलाय इन्जिनफोरखौनो पबित्र बसुमतारिखौलाय माने बै पबित्र बसुमतारि जन्थु भाइरेल फट' हगारबाय थादोंना नोंथांमोना जोंबो आंबो हगारदोंमोन नैबे पबित्र बसुमतारिया नैबे नङालायनो आरोखि एकदम साउदी आरबनि बानायनो नागिरथारबाय बियो दा साउदी आरबनि माने आंथ' कनफिउज जाबाय जोंना जन खारजि ब्रादार मोन होनाया फटकनि जन्थु पबित्र बसुमतारि नैबे पबित्र बसुमतारिया नङानो बेलेगसोनो आंथ' बिराद कनफिउज नाय लिसन आब' नों नाय नों गावनि दायखौनो नोङो बिराद लाखुमाना दोनगासिनो खिन्थु जोङो एफा जाम्बा नङाथ' नों जोंखौ थगायदो इमान बुरबक गैया दानि संसाराव दानि दिनाव एफा जाम्बा मानसि गैया आब' मिथिबाय बै खुदै गलाबायनायखौबो नों थगायनो हाया दानि दिनाव मिथिबाय नोङो माबायदि खोथाजों मा पइन्टजों मा फाख्रायना नों बुंदों बेफोरखौ अलरेडि मोनथिजोबो मिथिबाय बै जाम्बा नाजाय सियान नाजाय मानसिफोरखौ नोङो थगायनो हागोन आरोखि बे पबित्रआ नङा बे बेलेग पबित्रसोलायनो लागाव ओमफ्राय आमोखिया फैफिननो गोसो जाबाय गाइसमोन माने कल रेकर्डखौ आं टटेलि होजोबगोन माने फेस टु फेस नैबे गोदान निउ आपडेट दै नैबे कल रेकर्ड जुन्थु आङो थांगासिनो नैबे फेस टु फेस गवानि गवायाव मावहैनो जोंनिनो बिदा फंबाय बिदिनो खामानि मावहैग्रा माने बेजों रायलायदों आरोखि माने आङो बुंबानो आंनि फिसाजोखौ गोसोखाङो नोमफायो होनना बुंदां नोंखौ साला दासो अबेनिबा फिसाजो सानैखौ आरो हौवाखौ गोसोखांदों नोङो साला सिगां गरमावबो जानो थांबाय माबाखौ माबा माने आरो बेखौलाय आरो मा बुंबावनो ना मा होनो गाइसमोन गासिबो बुजिखायो मिथिखायो नङा होमबा बा पबित्रआ पबित्रलाय नङानो आरो बे ओमफ्राय दा कनफिउज जाबाय बैयो जन्थु कल रेकर्डआव रायलायदों माथो होनबालाय जन खारजि आदा मोना ओरैबायदि पबित्रखौसो होलागासिनो बिसोर हमना मोनाखै मा पइन्टआव नोंसोरखौ माबायदि थगायदों नैबे आसोला डेन्जारसो कल रेकर्डखौ ससे खोनासंलाय नोंथांमोना कल रेकर्डखौ होग्रोनि आं नैबे गोदान निउ कल रेकर्ड दै नोंथांमोना खोनासं आरो प्रकाश नार्जारिया मा जानो थांगासिनो आं नोंथांमोननो ससे उनाव खोन्थागासिनो टटेल एभ्रिथिं स' नोंथांमोना खोनासंलां नैबे कल रेकर्डखौ ससेब्लाबो बर' रोंमारासो बर' रोङा बियो पबित्र जेबो रोङा इंलिसजों हिन्दीजोंल' रोङो बियो नाय मादै आङोथ' नोंनि थगायनायावसो फाग्ला जादों आं बेलेगखौ फाग्ला जायाखै आं नोंनि थगायनायावसो आङो फाग्ला जादों दा नैबे बाथ्राफोरखौ खोनानानै आरोना आङो बेलेगखौ फाग्ला जायाखै नोंनि बुंनायखौ खोनानानै फाग्ला जादों आङो नैबे पबित्रआ नङा बे बेलेग पबित्रसोलायनो बसुमतारि टाइटेलाबो एखे माने एफा थगायनो नागिरदोंलाय खोनासंलां ससेखौ ओमफ्राय माथो पबित्र होगासिनो दं मानसिफ्रा पबित्र बसुमतारि ओमफ्राय बियो बै माबा दा बाथ्राया बेनो मादै बै माने बियो बै पबित्रआ नङा मिथिबाय नोंथांमोना खोनागाबाय दा माने बेयो बै पबित्रआ नङा ओरैबायदि माने थगायनाय माबाफोरखौ माने एसे रोङो मानसिया माने थाद'नो हमना मोनखायो आरो बै बे होननायखौ आरो नै ओरैबायदि बुद्धि बियो बाप
बैफोर बुद्धिखौ नोङो बेलेग खामानि इउज खालामबा मादै दाहालागै न'खरा नोंना नोङो मा नागिरदों बेखौथ' सोब नोंना न'आव दंखायो आरो नैबे बुस्थुफोरखौ लुगैनायफोरखौबो नोङो पार्सनेल अबा लानानै अबा रुम लानानै बेफोरबायदि सिरि सिरि स्राट मावनो हागौमोन नोङो मिथिबाय आदै इन्जिन बोरायखौ गारना थांदों नोङो दा पस्तायदों साला सुथुरबाय सिकिउरिटि गार्डआ बे नङा ओमफ्राय माथो माबा जन खारजिया प्रबितनि माबा हरदों ओमफ्राय जों बेखौनो नायनानै आश्रमदों जों लोगोफ्राबो मिथिबाय दा एक्सुवेलि फंबायमोन नोंसोरसो थगायजादों जोंना मादै फैसालिजों मिथिबाय फट'खौ बिहर बेनाव माबायदि बै बेलेगनि पबित्रनि महरा माबायदि आरो बै पबित्रनि महरा माबायदि फट'खौ बिहर गोसोम गोफा नंगौना नङा बे बेलेग पबित्र बानायनाया नायथारनो आं बाला माबायदि पबित्र बसुमतारी डाबल पार्ट जाखो आसरितसो मोनबाय आं कनफिउस जन खारजि ब्रादाराबो माबा खर' खर' जालायलांजोबबाय बिचारा मैया हिनजावजों सिन्थाय रायलायहरबाय बियो कल रेकर्डआव नैबे पबित्र बसुमतारीनि हिनजावजों आरोखि थ' गोनां जायोबा नैबे कल रेकर्डखौबो नोंथांमोननो खोनासंनो गोसो दंबा कमेन्ट सेक्सनाव लिरना आंखौ बुंहर आरोखि आं नैबे कल रेकर्डखौबो होगोन आरोखि बे पबित्र बसुमतारी जायबा हिनजाव गावनि असे हिनजावजों रायलायनायखौ आङो ओमफ्राय नै खोनासं औ बियो सिकिउरिटि नङा बियो गाव नङालाय बियो औ ओमफ्राय दा मा खालामनो सानदों नोङो बाजै आं थांफिननोसै दा आङो आंनि हासबेन्डजों आं रायलायगोन मिथिबाय आंनि हासबेन्डआ जुदि आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा हो औ आं बेजोंनो थांसै थ' नोंथांमोना क्लिप्सखौ खोनाखाबाय आं थांफिननोसै माने फैफिननो ओंखारबाय आमोखिया आंगायबाय दा माने बोराय इन्जिन नेवसिना थांनाय हाइजें गोरानजों फैसिगोन मिथिबाय दा फैफिननो माबाबाय माने सिगांनि बायदि फेसिलिटि मोनासै नैबे जोंना फैसालिया आब'आ आब'थ' होमबाबो बोरैबासो जायो एसे गाज्रि नामसो दोननांगौ बेखौ सैमा बुन्दिया पाल जानो थांदोंमोन सक' सक' मारना फैजाबाय एबार मिथिबाय सक' मोनबाय पबित्र बसुमतारीजों आंगायनानै दा पाल जानानै माने फैफिननो नागिरबाय दा बोराय हौवाखौ माने थगायनानै ग्रोबनो थाफैसिगोन आरोखि मिथिबाय एक्सेप्ट खालामथारनाङा नै बेखौ आरो एक्सेप्ट खालामबाथाय बुरबकसो होनना बुंगोन बाला मानसिफ्रा सुदुरबायखौ दा अहानानै फैनो नागिरदों बोराय हौवानि माबाखौनो सावसुमनो फैनो नागिरबाय दा फुरना इन्जिनानो माने गोदान जाहैबाय रिपारिं खालामनाय बायदि आरोना सोलाय सोल' बाब देन्जार नोङो देन्जार बुद्धियाव देन्जार बिराद खिन्थु बेखौ थगायनो हाया दै देन्जार टेलेन्टनि मानसि खिन्थु बिराद रायलायनायाव केला देन्जार मोनखायो आंनिखौ आङो खोनानानै मिथिखाबाय बाब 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 बेफोर टेलेन्ट बुद्धिफोरखौ नोंथाङा बाजै मोजां माबा मोनसे बिजनेसफोराव स्टार्ट खालामनायफोर टेलेन्टखौ मिथिबाय ना स' गाइस नायदोंबा खिन्थु जोंना आब' फैसालिया बा बाजै फैसालिया गाज्रि मोना खिन्थु दै आं गैला नुनानै थानायावसो बेफोरबायदि जावख्लाबलाबायो मानसिफोरखौ एकदमबारे गोसोआ मानिथारा भिडिअ बानाया होनना सानबाबो आरोखि खिन्थु बेखौ गाज्रि मोननानैबो लाब गैया जों आरो होखायो नैबिदिखौ मिथिबाय ना बाब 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 मानिनो गोनां खिन्थु ओमफ्राय नैबे दहायनि जोंना प्रकाश नार्जारी बिएम सोदोब चेनेलनि अनार जिथु जोंना इउटुबार जोंनि जायगानिनो जोंनि खाथिनि दै नैबे प्रकाश बिएम सोदोब चेनेलनि अनारा प्रकाश नार्जारीया जोंनि बारा गोजाननि मानसि नङा जोंनि खाथिनिनो ओमफ्राय नैबेना गोथार जुलि जासिगोन 7 मार्चआव बयबो फैलायदो हेफाजाब होलायदो नुजाफैदो जोंनि एलेकानि मानसिफोरखौ होनदों आरोखि आरो जायफोर गोजाननिफ्राय फैनो गोसो प्रकाश नार्जारीनि हाबाखौ 7 मार्च खालि फैनानै नोंथांमोना जाफैनो हागोन आरोखि जोंना प्रकाश नार्जारीयाबो जुलि जामारसिगोन जुलि लामारसिगोन मुंखौ माबा मोनसे होनदोंमोन आं बेखौफोरखौ आं होथ'ला जेनेबा नोंथांमोना जिथु आपडेट नैबे फार्स्ट इन्ट्र' होदोंमोन आं नैबेखौ नोंथांमोना दा आं खोन्थाबाय आरोखि जोंना प्रकाश नार्जारी नैबे जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सा ओनसोल बिमाजुलिनिनो आरो बिमाजुलिनि साहा ससे थांबानो मोनो नैबे प्रकाश नार्जारीनिखौ न'खौ आरोखि जायफोर जानो गोसो फैनानै जाफैनो हागोन गोजाननि सोरबाफोर इउटुबारफोर नायनो नायबाय थादोंबा नैबे भिडिअफोरखौ आरो गोदान जायफोर भिउवार्स आंनि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोना चेनेलखौ खिन्थु साबस्क्राइब खालामथारदै साबस्क्राइब खालामाबा खिन्थु आङो बिराद दुखु मोनो नायनानै एकदम ब्लड बारनलांबाथाय एकदम थुथाबथार आरो कमेन्ट सेक्सनाव
जाबाबो जायाबाबो माने कमेन्टखौ हरथार आरोखि ओइ आदै बोरै दं होनलायनानै स' गाइस दिनै भिडिअखौ आं नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन लोगो मोनफिनगोन एकदम गोदान गरम निउ आपडेटआव आरोखि एकदम भिडिअखौलाय एकदम फार्स्ट आंखौ नुगोरखागोन आरोखि बेफोरबायदि माबायाव आरोखि स' गाइस नोंथांमोना प्रकाश नार्जारिनि इउटुबारनि बिएम सोदोब चेनेलनि हाबाखौ गोथार जुलिखौ नोंथांमोना जायफोर जानो गोसो एकदम फैनानै जाफैथारदो जोंथ' थांखागोन जोंथ' जेनेबा खाथिनि नालाय खाथिनि हिसाबै जोंथ' थांगोन हिनजाव गोदानजोंबाबो मोनसेबाबो फट' पस्ट लाना फैथारगोन आरोखि बाय बाय दोनथ'नोसै मोजांबाबो गाज्रिबाबो बिदिनो सावरायलायनांगौ नुजाफैनांगौ इउटुबाव सम सम ना मा होनो दे होमबा दोनथ'नोसै